কি খবর মোর মোটাই নাই বেবি বেলালে কইছিলি बेबी आं फैबाय नोंसोर हारसननो Hi guys खुलुमबाय welcome back to my channel so लोगोफोर नोंथांमोनखौ गासिबो आंनि चेनेलाव फिन बारहरबाय so दिनै जोङो गोबावनि उनाव मोनसे शुटिं खालामनो नागिरदों एबारनिया मोनसे गोदान स्क्रिप्ट आरो बेलेग मोनसे स्टोरी जागोन so नोंथांमोना अलरेडि नुखागोन बे भिडिअखौ मानो होनबा नैबे आंनि ब्लगाथ' उनावसो आं होखागोन so ओमफ्राय जों एक्चुअली बिराद गोबाव शुटिं खालामनो हायाखैमोन आरो लोगोफोर जों गासिबो बेमार जाजोबनानै दंमोन आंबो गगा मोननानै दंमोन ओमफ्राय माथाबो चेन्ज जानानै दं आंहा ओमफ्राय दाब्लायाव बिदिनो हेल्थ इसु जादोंमोन so दा एसे मोजां मोनबाय गासिबो ओंखायनो जों दा गासिबो जमा जानानै दा शुटिं खालामनोसै आरो दिनै so दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो नामा शिबानिया देलाय सोदों सिन्दुर लागासिनो फार्स्ट टाइम हाजबेन्ड नागिरनांसिगोन सासे आरो जागोन दे चिंबाय खालामदों मा खावलायावलाय लायनानै जोंनि आस्रा खालामदों माबा एकदमबारे मोनथायनिजों खाबाय आं दे हाबा जाखारैगोन मोनखाबाय किदा दे दे देलाय ओइ असा भिडिअ हरना आंबो आंनि गोदै असा ओइ असाजों आबैनि इदि फटा गैला नङा आं सिखायो आनै नों आबोन नै आमाय लोगोफोर जिरिनाया जा देलायना थाबाय सोर देलायनाय हारसिं देलायदो आरो हारसिं बा रोंगौ माथो देलायनो लोगोफोरनिया दाब्लिखौ नायदो दाब्लिया जा देलायदों हनै ओमफ्राय सासेया हनै बुरै जादों दिनै आंनि बिमा जादों सासेया बोरै दं लोगोफोर नायलाय दाब्लिया बापरे हनै आंलाय मा जादों देन्जार देलायखादों दाब्लिया साइसआ लोगोफोरना बिराद गुफुर जादों साइसनि दे जाबाय जाखो गाइस मान दिनै आङो बांलाजों खारख'नोखौ हिखौ लाथ'नाङा आरो लाखाया दे हिखौ दे थाबाय थिग मिउ खानाया नायबासो दे थाबायनाय खालिबो थाबायनाय देलाय थाबायनो न' थाबाय नों खिथिखौ थाबायनानै ओमफ्राय थांथ' थाबाय था उनाव नोंलाय मानो गावनिखौ गाव लार' दिथिनानै दान लाथ'ना ना मबाइलखौ नों खां नङा आं खिथिदोसो ओरैनो खालामखायाखै दे आसल प्रेक्टिससो दे मा आं बुरिबाय आंनि ओंखाम ओंख्रि संनाय जानानै दिनै देरबाय नोङो हार फना सोर सिख्ला मा आं बुरिबाय आयो गोसा गोसा हारनि आं थागोन नालाय मा नै बुरिया दे थाव दे मानो होनलायबा मा आं बुरिबाय आंनि ओंखाम ओंख्रि गोथाव जाला आंनि ओंखाम ओंख्रि संना जानानै देरबाय या भागिनानो या नै मोखांखौ नुथारखाबाय नै बिराद समायनाथारदां गुफुर गावदांदां होननानै या नै हाथाया बया रिजि रिजि समायनाथार हे दाब्लिया हनै रिल्स बानायगासिनो सासेया हनै जा रिल बानायदों दाब्लिया हनै जाबाय लोगोफोर जोंना लकेशना चेन्ज जालायनोसै दा जों एसे न'निफ्राय फैबाय ओमफ्राय बैयाव लायनोसै जों लामायाव दाना स' नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर কি খবর মোর মোটাই নাই বেবি
gila le con đi xì lì Ay, dia support. con đi xì lì Kak, kamu kapure di ni pinli. ui à directoration Filipino Korea ni likhie được hun Ay, একদিন আমাক করবিশন হ'ব দে তাইও মেখলা চাদৰ পিন্ধিব ময়ো অ পিন্ধিম তাকে ন, কৰি মই কৰি ভাবি যোৰা আছো দিম। মনতে একদম মানে এনেও ভাবি আছো বাপা এই গলতডাল কৰপে আনছে ইটো না সোণাৰ এইটো মই বনাই লৈছো 40,000 লৈছি যাওঁতে ভাল নে सासे फैबाव दसे हनै एक्टर মান বেয়া सासे फैबाव दसे एक्टरा हनै सासेया Hi baby Hi baby Hi baby Timu sama ya, mau sama ya. Malah sama gitu Malah delay Bino आंनिया फिसाया गाबोनो लोगोफोर गाबोन जागोन सुदा दिनै जाजोबनाय नंला दे তাকে কৰি আছে ফটাটো মোকে লাগছিলে ইটো লৈ যোৱা নাংগে দে যা মই সৰু ফটা ভাল নাপাওঁ মোকো আনবিচোন কালি এটা এই মৰি পৰা পেণ্ড লাগব মৰিপাৰাৰ পৰা আনি থোৱা নাই নেকি আনি থোৱা নাই এটাই আনিছিলি অ হে গল হয় নেকি অ পাই যাবি দে বাই ভিডিঅ' কৰি আছে ইফালে ভিডিঅ' কৰি আছে আমাক কোনে উইয়া চাচোন মোবাইলত কৰক দে দে পিছে দে যায় ন পাই যাম দে। আমি ফিল্ম শ্বুটিং কৰোঁ দে কি কৰব কেনেকে চাউণ্ড দিছো दे रेडी एक्शन दे एक्शन Baby, baby, I'm फैबाय नोंजों खारसननो baby, baby, I'm फैबाय नोंजों खारसननो baby, baby. 이러다 야 또 같이 오더라 감사는 लोगोफोर बिराद सान्दुं ओमफ्राय दा जों ओंखाम जानो थांसै दायो ओमफ्राय खालामफिनसै आरो नायलाय लोगोफोर एक्ट्रेस सानैया फट'सो लालायबाय बिदिनो जोंना लेट जायो ओमफ्राय मोनालायबाय हनै 10:30 जासिगोन स' दिनैथ' हानाय नंखाला इम्पसिबोलखा बाट जेसेबां हायो नाजानोसै दिनै सानाबो गुसुं जाबाय नालाय ओंखायनो दे थुदो जाबायानो जायाखै स' लोगोफोर जों दिनै शुटिंखौ कमप्लिट खालामजोबनो हादिया मानोना एसे मोनाबाय ओमफ्राय दिनै साथि लगायनोबो दं नालाय न'आव गासैबो ओमफ्राय जोङो गाबोन खालामनोसै लोगोफोर बाखि शर्टखौ जों गाबोन लानोसै स' बिदिब्ला गाबोन लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गासैबो अननानै नायदो हनै 아파야 에밀리카 미치나 밀라카 그치는 나야는 안고 익숙할란카 이salgana 조트르그난 비페요는코 लोगोफोर दा न'आव थांसै शुटिंआथ' कमप्लिट जादिया ओमफ्राय जों गाबोन खालामफिनसै शुटिं स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अननानै खोन्थाहरदो नोंथांमोना स' सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय अलरेडि खालामखादो थेंक इउ स' माच स' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर गाबोन लोगो मोनसिगोन बाय बाय